फैगौ माखासे साननि उनाव बीपीएफ राजखान्थि हान्जायाव बिगुमै बिबनांल' थाहैगोन। बे इलेक्शन जोबबानो थानाय नंला बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन। खासियाबारियाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार होनो थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। गसाइगाव 6/4/2024 क'क्राझार जिल्ला 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव 4 नं जमदुवार बियाबनि रायजो राजाफोरखौ जथायै लोगोआव लाफानानै एनडिएनि दैदेनगिरि बिथांमोनहा मेहेरगोनां बिसायख'थि फोसावदिं मेल खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे बिसायख'थियारि फोसावदिं मेल खुंफुंनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथांजों लोगोसे इएम रेवरेवा नार्जिहारि बिथां, एमसिएलए प्रदीप बायान, एक्स एमएलए बनेन्द्र कुमार मुसाहारि बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनहा बाहागो लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरजों गुवारै सावरायलायदों। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एक्स एमएलए बनेन्द्र कुमार मुसाहारि बिथां आरो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा 2 निफ्राय 3 लाखनिबो गोबां भट मोननानै देरहासार जागोन होननानै बुंथिदों। लोगोसे फैबाय थानाय समाव बीपीएफ दोलोआ थाहैनाय नंला, बीपीएफ राजखान्थि हान्जायाव खालि बिगुमै बिबनांल' थाहैसिगोन होननानै बुंथिबावो आरो थाबैनो बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बीपीएफनि 2 एमसिएलएआ इउपिपिएलआव जयेन जाफैगासिनो होननानै रोखायै फोरमायबावदों नार्जारि बिथाङा। दिनैहाय जोंहा जमदुवार जे एमसिएलए समस्ति दं बिनि बाहाय मोनसे पाब्लिक मिटिं जादों। जोंनि एनडिएनि केन्डिडेट श्रीजुत जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय बिथाङा जे 3 लाखनिबो बांसिन भटआव देरहागोन बेनिनो दिनै मोनसे बाहाय फोरमान आरो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब फैनानै जोंनि बे एनडिएनि जे मिटिं बे मिटिङाव बाहागो लाफैदों बेनो फोरमान जे दिनै जयन्त बसुमतारीया देरहाखाबाय। जिहेतु जोंहा बेवहाय इउपिपिएल, बिजेपि, एजिपि आरो जिएसपि मोनब्रै हान्जानि सासेल' केन्डिडेट जयन्त बसुमतारी बेजों फेर मारिनो हानाय बेयाव रावबो गैया आरो हिरा सरायनायनि टिकेट माबाया सार्टिफिकेटआथ' दानजाबाय बिथाङाथ' गेलेनो हाला आरो बावहाय गुबुन केन्डिडेट गैला बावहाय इउपिपिएलनि केन्डिडेट आरो जोंनि एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीयानो देरहाखासिगोन। जोङो गोबां बेबायदिनो हाबफैगासिनो दङ, एमसिएलएफ्राबो हाबफैगासिनो दङ। जोंना बीपीएफ हान्जाया नैबे इलेक्शन जोबबानो थानाय नंला बिथांमोना लरग' थरग' जाजोबसिगोन लास्टआव बिगुमैजों बिबनांजोंल' थासिगोन गासिबो जोंनावनो फैजोबसिगोन। सुन्दर ब्रह्मआनो जा गुबुनानो जा बयबो जोंनाव हाबफैजोबसिगोन। जायनो इउपिपिएलनि निति आदर्शखौ मानियो बिथांमोना सनमान होयो बिथांमोनानो जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैजोबसिगोन। आरो जिहेतु जोंनि बड'लेण्डनि आइजोफ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनजोब्बाय, बिथाङा थलासे सना होनो नागिरदोंमोन होआखै, ओंखायनो आइजोफ्रा गाज्रि मोनजोबनानै दा बयबो जोंनि इउपिपिएल हान्जाजों आरो ट्रेक्टरावनो भट होनो थाखाय दिनै थियारि जाजोब्बाय। बीपीएफनि माखासे बिथिंनिफ्रा बुंबाय बिटिआर गोरोबथाय दावहाफोरखौ भारत सरकारा मावनो हाला होननानै नटिस हरदों। बे थगायनायनि सायावबो रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय। जेरै सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा जोंना गहपुरसिम जोंनि बिटिआरआ बारायलांबाय। दिनै आं बे जमदुवार समस्तियाव दंफैयो। जमदुवार कलेजआ दाखालिसो प्रभिन्सियेलाइज जादों बिटिआर एकर्ड मथे। जोंनि बर' रावा दिनै आसामनि अफिसियेल एस'सियेट लेंगुवेज जाबाय आरो लोगोसे जोंनि बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय। जोंनि बर' मिडियामा दिनै 10 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बारायबाय बिटिआर एकर्ड मथेनो। दा बिटिआर एकर्डनि दफा मथेनो फारि फारि जोंहा जोंनि बर' माहारिनि बड'लेण्ड ओनसोलनि मोजां हाबाफारिफ्रा जागासिनो दं। दा बेखौ नंखाय होननायनि रायजो राजाफ्रा रागा जोंजोब्बाय, बोराबजोबबाय। ओंखायनो बीपीएफनो नांगोलनो रावबो भट होनाय नंला। दिनैहाय बे जमदुवार एमसिएलए समस्तियाव जोंना बिजेपि, इउपिपिएल, एजिपिनि जौथ' भाबै बेहाय नैबे मास गेटारिंखौ खालामनाय जादों। दा उद्देश्यआथ' बेनो जे फैबाय थानाय जेनाखि बिसाथि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि बाथ्रा। दा बेखौथ' देरहागोनाथ' खाथांखा बेखौ बयबो मिन्थिखागौ, बेखौ बै फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थानाय जायो। दा जोंनि जेनाखि प्रस्तुति जिहेतु देरहानायजोंल'नि उद्देश्यजों जों माने
बे केम्पिंफोरखौ खालामाखै जे जों देरहाबाय नालाय एसे गोगोम रोखोमनि एसे गिदिर जेरेखम जोंनि सोरबा बुंदों 2 लाख सोरबा बुंदों 3 लाख जों दा बेफोरखौ लानानै नुयो जे जों न्यूनतम माने 2 लाखनि गोजौआव हयथ' 3 लाखसिमबो सहैनो हागौ बे रोखोमनि पर्यायाव जों देरहागोन जों बेखौ माने दा थिकै बेखौ बुंनो हायो आरो खारन जोंनि कार्यकर्ता बा रायजोनि जेनाखि सहारि दिनै रायजोफ्रा स्वेच्छायैनो बुंदों जे व्यक्तिगत जेनाखि बेनिफिट अनसुंथाइ मोननाय अरुणोदय मोननाय सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननाय रायजो राजाफ्रा गाव गावसोरनि स्वीकार खालामदों आरो गोसो खुसियै जों सोंनायाव मिनि खुसि आखाइ थिखांदों गतिके बेनो फोरमायो जे रायजोफ्रा इतिमध्य गावबा गाव सिद्धांत लाखाबाय जे इउपिपिएल दलनि ट्रेक्टरावनो भटखौ होगोन बे बियाबाव बबे दोलोखौ जागोन होननानै बेवहायथ' सोरबा कन्टेस्टआव फैगोन माथो नुहुराखै बेहाय नांगालनिफ्राय एसे एनै दा मिटिं खालामनायफोरखौ नुदों खिन्थु नांगालनि जेनाखि बर्तमान शक्ति बा बिसोरनि जेनाखि प्रसार अभियान जोंबोथ' एसे एनै आगोलाव जिहेतु बिपिएफआव आं निजे दंमोन जों बेखौ नुनानै बुंनो हायो जे आगोलनि जेनाखि शक्तिमोन बिपिएफ दलनि बे शक्तिया दा बिपिएफ दलाव अन्तत नैबे एमपि भटखौ देरहाहोनो थाखाय जथेस्थ' नङा खारन बै समाव गिदिर गिदिर बा साननो हनो गोरों गोबां बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो दा हाग्रामा बिथांजों गैलिया बिसेसकरि खोनानाय मथे आगोलनि बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो दिनै हाग्रामाजों गैला हयथ' सानसे साननै उनावनो बबेबा दलाव थांनो हागौ बेखिनिखौ मिडियानि दारै मिन्थिनो मोन्दों दा आंबो दंमोन आरो गोबाङानो दिनैहाय बिथांजों गैलिया खारन गैयैनि मेन खारनानो बिथांनि जेनाखि गावनि खामानि बिपिएफनि जेनाखि खामानि मावनायनि स्टाइल बे स्टाइला गाव जेखौ सानो सोरखार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखौ सानो बे हिसाबैसो मावो आं साननाय एबा सोरबा मावथिफोरनि साननाय बिसोरनि खोथा मथे बा साननाय हनायजों खुनु धरननि सिद्धान्तफोरखौ लानाय जाया बिनि थाखायनो हयथ' साननो गोरों माखासे गोबां मावथिफ्रा बिथांनिफ्राय नागारनानै फैनाय जायो